माहारियारि फरायसा आफादा थांनाय 2022नि 7 तारिख फेब्रुवारियाव नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सानजाहा मुंख्लंफोरनि गोथै हाखराव बिथांमोननि बोर आशीर्बाद लानानै जोङो दिनै फिन खेबसे सोमावसारफिनदों। जाय जोंनि सोमावसारफिननाया जोंनि व्यक्ति स्वार्थनि थाखाय नङा, बर' हारिनि रैखाथि, बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय जों फिन ओंखारबोफिनदों। जाय सोमावसारनाया फैबाय थानाय इयुन जोलै आरो जोलैसाफोरनि फिउचारनि थाखाय, बिथांमोननि थामोनथा, बिथांमोननि फरायनाय, बिथांमोननि बर' हारि हिसाबै थांनानै थानायनि सुजुग सुबिदानि थाखाय जों सोमावसारफिनदों। जों रायजो हानायनि जोंहा केपासिटि दङ, जोंहा दिनै राइट्स, जोंहा दिनै केपासिटि दङ। नाथाय जोङो दिनै जाथिनि साक्तआव बै मुंख्लंफोरनि गाबखांनाय, बै उरायनाय जोमैजों बिथांमोननि दिनै गिदिंबाय थानाय आत्माफोरनि बिथांमोननि सिन्था धारणाखौ जों दुखु मोनदों, जों गाबखांनाय फैदों। बिनि थाखायनो दिनै बर' हारिखौ बिथांमोननि लुबैनाय बादे जेब्लानासिम बर' आलादा रायजोआ जाफुंसारा अब्लानासिम जोंनि सोमावसारनाया थांफिननांगोन। थांनाय समफोरनि सोमावसारनाय, बिथांमोननि जि मोनसे सिमां आरो बिथांमोननि जि मोनसे थांखिखौ जों दानि गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा लांफिननांगौ आरो फोथांनानै लाखिनांगौ। जेब्लानासिम बर'फ्रा आलादा रायजो मोना, जेब्लानासिम बर'फ्रा आसामनिफ्राय जों गावनानै उदां हादोर मोना, अब्लासिम जोंनि सोमावसारनाया जालांबाय थागोन होननानै जों मोनसे थिरांथा लादों।